Happy Diwali बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दिनै जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिजाखागौआनो दिनै Happy Diwali Happy Diwaliनि मोननैसो भिडिअ लाबोबाय नोंथांमोना नायलांबाय थादो अननानै बिदिब्ला थुदो लोगोफोर बयबो नायलांदो जोंनि भिडिअखौ नै लोगोफोर जोंहा बाबाया दिवालीनि साथि सावनायखौ जागायजेनबाय बाबायानो मावजोब्बाय आरोना खामानिफोरखौ Happy Diwali लोगोफोर बयनिसिमबो Happy Diwali Happy लोगोफोर जोंना चेनेला गोदानखाय जों मोजां भिडिअ लाबोनो हायाखै आरोना उनावहाय जों आंजों मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो